हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ गोदान भिडिअजों लोगोसे माने आङो गोबाव टाइम भिडिअखौ बानायाखैमोन दाख्लैहाय आङो सुपारभाइजार नांगौ आरो हेल्पारफोरबो नांगौ होननानै बुंदोंमोन जायफोरनाखि 10 जन 11 जन 20 जन लानानै फैगोन बेखौ सुपारभाइजार खालामना होनाय जागोन होनदोंमोन ना बैफोरखौ जायफोरनाखि आङो मोनदों बिथांमोनखौ आङो सोना होबाय माखासे आरो बैफोर मानसिफोरखौ आङो मोजां मोजां खामानियाव सोनानै होबाय जायफोरनाखि मोजां मोजां कन्टेक्ट लाहरदों आरोना आरो जायफोरनाखि मानसि लाबोदों बिथांमोननो दा खोथायाव फैयो आरोबाव मानसि नांबावगौ आरोना कम्पानियाव जायफोरनाखि नोंथांमोना मावनो थाखाय गोसो सुपारभाइजार मावनो थाखाय गोसो बिसोरो मानसि लानानै फैखानांगौखा अलरेडि आरो बिनिफ्राय नोंथांमोना मोनसे लाब खालामनो हायो बिनिफ्राय नोंथांमोना माने आं नोंथांमोना मानसि माने मानसिखौ जों बबाव मोनगोन बबाव मोना बेबायदि सानबाय थायो नोंथाङा सानै एबा साथाम मानसि नागिर बिनिफ्राय मोनसे सार्ट देखायनि आं बेबायदि जेनेबा नोङो सानै मानसि नागिरबाय बे सानैया आरोबाव सानै नागिरसिगोन बै सानैया आरोबाव साथाम नागिरसिगोन बिदिनो साथामा साब्रै साबा बेबायदि फारि फारि नागिरलांबाय थासिगोन आरोना बेबायदि अब्ला आं नोंथांमोननो माने मेन पइन्टआव खोन्थानोसै मेन पइन्टआ जाहैबाय जेनेबा नोङो सापज साननानै ला कम्पानियाव बोरै सुपारभाइजार ओरैनो थगायदों मादों बिदि साननो हागौ कम्पानियाव सुपारभाइजार मोननो थाखाय सोरबायदिया सुपारभाइजार माने मिथियो आरो सोरबायदिनो सुपारभाइजार नांगौ बेफोरबायदिया मिथियो सोर मिथियो बैफोरो माने कम्पानियाव जायफोरनाखि सुपारभाइजार थाखायोखा बैसोरो मिथियो आरो ठिकादारनि आन्डाराव जायफोरनाखि सुपारभाइजार मावनानै थायो बैफोर मिथियो ठिकादार आरो इन्जिनियारफोरा मिथियो इन्जिनियाराथ' नोंजों डाइरेक्ट कन्टेक्ट लानाय नङा माने बिदिनो ठिकादारनि सुपारभाइजार एबा फरमेनासो नोंथांमोननो खोन्थायो ठिकादारनि फरमेन आरो सुपारभाइजारासो खोन्थायो बिनिखायनो आङो माने कम्पानिनि आन्डाराव आङो सुपारभाइजारखा नालाय बिनिफ्राय आङो एसे ठिकादारनिफ्रायबो एसे माने फिसा फिसा कन्ट्रेक्ट लायो आं माने मोनसे खामानि जेनेबा बे खामानिया 10,000नि खामानिबा आं 5,000नि लायो सानै साथाम लेबारफोर हेल्पारफोर लानानै बेबायदिनो आंहा मुलाम्फा जायो 5% एबा 6% लागै मुलाम्फा जायो आरोना बेयाव आंहा बारा गोबां लाब थाया माने आङो इन्टारेस्ट गैया आरोना टिका लानो थाखाय आंहा बारा हेभि केपासिटि गैया माने आंनि सानस'नो हानायनि मेलेम गैया माने मेलेम दङ दंनाया माने मेलेमखौ आं बाहायनो बायो माने जोबोर खस्थ'नि गोनांथि जायो बिदिनो बायदि बायदि एसेट्रा बिनिखायनो नोंथांमोना जायफोरनाखि सुपारभाइजार जानो गोसो दङब्ला दिनैसिमबो टाइम दङ नोंथांमोना मोनसे कम्पानियाव माने मोनसेल' नङा गोबां कम्पानि दङ नोंथांमोना जेसेबांनो मानसि लानानै फैनो हागोन अब्लानो सुरुवातआव मिनिमाम नोंथांमोना माने मेक्सिमाम स्टार्टिंआव नोंथांमोना 10 नङाबा 15 मानसिखौ लानानै फैफानांखागोन आरोना बिनिखायनो नोंथांमोना जाय नागिरगोन बेनि थाखाय बेनो सुपारभाइजार पस्ट मोननाय जागोन बिनिखायनो नोंथांमोना दासिमबो टाइम दं 10 तारिखनिफ्राय लानानै 1 तारिखसिम टाइम होनाय जाबाय नोंथांमोना थाबैनो कन्टेक्ट नाम्बार होखादों कन्टेक्ट नाम्बाराव लादो आरो वाट्सएप खालामबानो जाबाय वाट्सएप खालामाबा नोंथांमोना कल खालामबानो जाबाय जुरुर